दिनै चौधुरीफोरा बिम्ब लाइब्रेरिनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि गिबि खुन्थिया गायसनबाय। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय चौधुरीफोरा बिम्ब लाइब्रेरिनि 50थि बोसोर एबा सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि दिनै गिबि खुन्थियाखौ गायसनबाय। मख'नो गोनांदि चौधुरीफोरा गामिनि उन्दै गेदेर बोराइ बेन्थ एबा रायजोफोरनि नुजाथिनायाव बे गिबि लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारिया फुंबिलिनि समाव जानानै थाङो। बे चौधुरीफोरा बिम्ब लाइब्रेरिनि सनाथि मायथाइ खुंफुं आफादनि मासिगिरि मदन चन्द्र बर कसारी बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बे सनाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ बोहैथि बोसोरनि डिसेम्बर दाननि 23 आरो 24 खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंगोन। लोगोसे बे फालिथायाव गेलेमु थुनलाइ आरो हारिमु बायदि बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों जागोन होननानै फोरमायो। जों दिनै बेवहाय फैगौ 23-24 डिसेम्बरनि 50 बोसोरनि बाबेनलांनाय बिम्ब लाइब्रेरिनि सनाथि मायथाइखौ फालिनो जों दिनै गाहाय खुन्थाखौ गायसननाय जाबाय आरो बे गाहाय खुन्था गायसननायनि गेजेरजोंनो जों दिनै जोंनि खामानिफोरा सोलिलांबाय होननानै जों फोसावबाय। सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि गेजेरजों जों बेखौनो सानदोङो जे जोंनि बिम्ब लाइब्रेरिया आगोलनिफ्रायनो 1973 मायथाइयावनो जों गायसनदोंमोन। नाथाय बे बिम्ब लाइब्रेरिनि जि मावथाय खामानिफोर बेयो जोंनि उनथिबोनाय फरायसुला फरायसुलिफोरा खोब मोजाङैनो सालायलांगासिनो दङ। नाथाय जों जिहेतु बे 50 बोसोर जालांनाय बे बिम्ब लाइब्रेरिनि थाखाय जोंनि इयुननि जि जोलैफोर बे जोलैफोरा जाहाथे इयुनाव खोब मोजाङै गोरों गोरा जानानै गामिखौ ओनसोलखौ रायजोखौ सालायनो हानायनि साफा साफा गेदेर गोलाव गेदेमा सुबुं सोमजिनो हायो। बे थांखियानो जोंनि बिम्ब लाइब्रेरिनि गाहाय थांखि होननानै जों सानना लादों। अकल बिम्ब लाइब्रेरिनि बे जौगानायनिल' बाथ्रा नङा, बेजों सोमोन्दो थानाय असेयै हारिमु थुनलाइ बेफोरबो जोंहा सोमोन्दो दंफायो। हारिखौ बोखांनोब्ला जों अकल बिम्ब लाइब्रेरि एबा बेबायदि फसंथानफोरखौल' थांखिबा जानाय नङा। जोंनि जि हारिमु बर' हारिनि जि हारिमु सिनायथि बेफोरखौ जों बेवहाय लोब्बा लाखिनानै जों दावगालांनांगोन, अब्लासो हारिया जौगानायनि फारसे दावगालांगोन। बे सनाथि मायथाइखौ जों साननैनि हाबाफारि लादों आरो बे सनाथि मायथाइयाव जों जोबोद गोरों मानसिफोरखौ लिंहरदों। जाहाथे बे सनाथि मायथाइनि गाहाय थांखियानो जागोन जोंनि उनथिबोनाय जोलैफोरखौ जाहाथे बिथांमोननि जि बिबुंथि बे बिबुंथिनि गेजेरजों गेदेर गोलाव जानायनि जा मोनसे थांखि बेखौ जों जाहाथे बिसोरनिसिम सौहैहोनो हायो। बे अबयसे दा समनिनो मोनसे हांख्रायनाय होननानै बुंनांगोन। थेवबो बेनि गेजेरजों जोंनि जि उन जोलैफोर दङ बे उन जोलैफोरखौ जोंनि बेबायदि मेल मिटिंनि गेजेरजों हांख्रायनानै सुबुरुन होनानै इयुनाव जों मा खालामनांगोन बेफोरबायदि उनथिबोनाय जोलैफोरखौ जों गेदेर गोलाव खालामनायनि थांखिखौ जों नाजावनांगोन। अब्लासो जोंनि बे हारिया जौगालांनायनि फारसे दावगागोन। जों बे सनाथि मायथाइयाव जोंनि उन जोलैफोरखौ जाहाथे जायखिजाया मोनसे फोरबोफोराव सर'यै बुंनो हानायनि जि थांखि बे थांखिखौबो जों लादों। बिनि थाखाय जों हरखाब बिबुंथि जायगायावनो खन्थाइ सुजुनानै बेनि जि खोनासंहोनाय बादायलायनाय जों बेफोर थांखिखौ लादों। हरखाब बिबुंथि बेफोरबो जोंनि बे हारिमु आयदायाव दंफायो। बागासिनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, गंनै हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।